गिबि सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव साफ्रोमखौबो बा नायगिरि साफ्रोमखौबो बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्स जेसेबांनाखि दङ साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आं बे समाव वेलकाम खालामो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव बे इसोरनि गेदेर अननायजों नोंथांमोननिसिम मोनसे आङो गोदान कमेन्ट भिडिअ लाबोनो सम आरो सुजुग सुबिदा मोनबावबाय। बेनिखायनो आं हाजासे आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो जेसेबांनाखि नायग्रा साफ्रोमखौबो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव माबा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव सोलोंनायखौ मोनदांनायखौ मोननो हागोन होननानै नायग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङाव आं बेखौनो मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला बे समाव फै दिनैनि भिडिअखौ जोङो गोबाव खालामालाबानो जोङो बे समाव सुरु खालामदिनि। गिबियावनो आङो बिथाङा आंनि जे कमेन्टखौ हरदों बे बिथांखौ आं हामबाय होनदों आरो बे बिथांनि कमेन्टखौ आङो गिबियावनो फरायनानै आंनि भिउवार्स साफ्रोमनिसिमबो बेखौनो आङो खोनासंहोनो आं सानदों। आरो गिबियावनो बेल' नङा, बे बिथां कमेन्टार जाया कमेन्टार बे बिथांखौ आङो बे समाव आंनि बे मोनसे गोदान बे मोनसे कमेन्ट भिडिअआव आङो वेलकाम खालामदों आरो बे बिथांनि नामानो जाहैबाय नारें दैमारि। बे बिथां नारें दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों बेखौनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम आङो फरायनानै खोनासंहोनोसै। आङो मोननैसोल' पइन्टफोरखौल' आङो फरायनानै खोनासंहोगोन, मानोना बिथाङा बिराद गोलाव आंनो मोनसे कमेन्ट लिरनानै हरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै होनब्ला जोङो बे समाव फरायनानै खोनासंज्लायनि। साननैसोनि सिगां बे कमेन्टखौ हरदोंमोन, बुंदों, सार मोनसे सोंथि, आंखौ मा होननानै बुंदों, दायना खालामनानै बेमार खालामबाय थायो, बेनिफ्राय बारग'नो आरो बे मोदायखौ होखारनो थाखाय जिसुखौ फोथायनायाव माबादि बोलोग्रा जानांगोन होननानै आंनाव कुइसन सोंहरदों। जानो हागौ बिथाङा फिजिकेलि टर्चार खालामजादों, माबा मोनसे समस्यायाव दङ बा माबा मोनसे दुखुआव दङ। मानो बिथाङा बुंहरदों जे आंखौ दायना खालामबाय थानानै मा होननानै बुंदों, आंखौ बेमार खालामबाय थादों होननानै बुंदों। बेनिफ्राय बारग'नो थाखाय बे फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ मा रोखोम फोथायनायाव मा रोखोम बोलोग्रा जानो नांगौ आरो माबायदि बेफोरबायदि दायनानिफ्राय रैखा मोनगोन, बेबायदि आंनाव कुइसन सोंहरदों। आरो दिनै बेल' नङा, आरो मोनसे कुइसन सोंहरबावदों बे बिथां नारें दैमारिया। मा होननानै बुंबावदों, नारें दैमारिनि नोजोराव मोनसे मण्डलिया माने बिराद दुर्बलथा बिथाङा नुजादों। बे मण्डलिखौ बिथाङा आंनि सिगाङाव मुंखौ हरदों दे बे मण्डलियावहाय बिराद दुर्बलथा जाबाय, आलांबा जाबाय। बेबायदि दुर्बलथा आलांबा जायोब्ला इसोरा माबोरै खोनासंगोन, सैतानासो दैदेनगोन नामा, बेफोरबायदि आंनाव कुइसन खालामहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला फैदो जोङो दिनैनि बे भिडिअखौ जों सुरु खालामबावदिनि। आरोबाव मोजां पइन्टआव जोङो थांदिनि। अनजाग्रा नारें दैमारि, नोंथांखौ हामबाय होनदों बे समाव। आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानै नोंथांखौ आङो बे समाव मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे संसाराव जोङो गोबांथार समाव थांनानै थानायाव माब्लाबा लोमजानाय, माब्लाबा दुखु दाहा जोङो सैनो नांगौ। बे संसाराव थांनानै थासान्दि मोदोमा जोंनियाव थानायखाय जोङो गोबांथार माब्लाबा सैनांनायाव जोङो थानो गोनां जायो। मानसिजोंबो आरो बेजों लोगोसे नुनो मोनै सैतानजोंबो दिनै जोङो सैनो नांगौ दिनै जोङो जानानै फैयो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो बिथां नोंथां नारें दैमारि, जोङो संसाराव थांनानै थासान्दि बे इसोरनियाव जोङो गोगोम मोजांथार बोलोग्रा गाहामथारै जोङो थांनानै थानो नांगोन। अब्लासो सैताना जोंखौ आनजाद जोंखौ खालामनो हानाय नङा, बा सोरनिबा मोन्थोरफ्रा सोरनिबा बायदि रोखोमफ्रा दिनै जोंखौ दांनो हानाय नङा। मानोना जोङो गोबांथार समावहाय जोङो नुनो मोनो
बा आङो गोबांथार समाव खोनायो एखे खृष्टियान मानसिफोरनिफ्राय जे सैतानानो बिसोरखौ दांनो हाया सोरनिबा मोन्थोराबो दिनै बिसोरखौ आवलायनो हाया बेनिखायनो अनसायग्रा डियार भिउवार्स आरो नोंथां नारें दैमारि जोङो इसोरनियाव बेबायदि बोलोग्रा बेबायदि गोगोमथार जोङो जानो नांगोन बेबायदि फोथायनाया जोंनियाव थानो नांगोन जि फोथायनाया जि इसोरनियाव हामजाजानाय गोगोम बोलोरा गसंथानाया खुनु संसारनि बारहुंखा खुनु संसारनि शैतानफ्रा जोंखौ दांनो हायैफोरबादि अब्ला मा रोखोम फोथायनाय जोंहा जानो नांगोन मा रोखोम जों इसोरनियाव थांनानै थानो नांगोन जोङो दिनै जों बेखौ मिथिनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो सैतानखौ फेजेननो दिनै जोङो जानला मोनला दिनै जों हाया गोबांथार ख्रिस्टियानफ्रा दिनै जोङो सानफ्लाङो जे मोदायफ्रा सैतानफ्रा मोन्थोरफ्रा जिसुनि मुङावनो दिनै खारो होननानै आरो जिसु ख्रिस्ट'आबो दिनै बेखौनो गोथार बाइबेलाव बुंदों आंनि मुङाव जेखौनो बिगोन आङो बेखौनो खालामगोन होननानै बुंदों नाथाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आंनि मथेब्ला जुदि जोङो इसोरजों हामजाजानाय नङाब्ला इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंथारनाय नङा आरो जोङो मोदायफोरखौ सैतानफोरखौ जोङो दिनै होखारनो दिनै जोङो हानाय नंथ्रा थ' बेनि सिगां जोङो सैतानखौ जेब्ला जोङो माबोरै होखारनो हागोन जेब्ला जोङो इसोरनियाव बोलोग्रा आत्मायाव बोलोग्रा ना जिउआव बोलोग्रा इसोरनियाव होनब्लासो जोङो सैतानफोरखौ भुतफोरखौ मोन्थोरफोरखौ जोङो फेजेननो हागोन एग्जाम्पल जेब्ला जोंहा मोदोमाव इनायनो बोलोग्रा जायोना जेब्ला जोंहा मोदोमाव इनायनो बोलोग्रा थायो जोंखौ दिनै रावबो फेजेननो हाया ना जोंहा जेब्ला मोदोमाव सक्ति बोलो थायो दिनै रावबो दिनै जोंखौ दांनोबो हाया फेजेननोबो हानाय नङा थिग बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव ख्रिस्टियान आत्मिक जिबनाव इसोरनियाव बोलोग्रा सक्तिशालि जुदि जोङो जायोब्ला बे नुनो मोनै सैतानखौ दिनै जोङो फेजेननो हागोन आरो मा जि मानसिफ्रा जोंखौ बायदि रोखोम मोन्थोरफोरजों टर्चार नासयब्लाबो जोंखौ नासयनो हानाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन होमब्ला जों इसोरनियाव माबोरै बोलोग्रा जागोन नोंथांमोना मिथिगौ ना जेब्ला जोङो इसोरनि नेम हुदा कानुनफोरखौ मानिगोन बेनि थिननाय आज्ञायाव जेब्ला जोङो थागोन जोंनि ख्रिस्टियान जिबनाव अब्लासो बोलोग्रा जागोन मिथिबायना आरो जों सैतानफोरखौ माबोरै फेजेनगोन जोङो इसोरनियाव गेदेरथार फोथायनायजों उपबास थानायजों जाया लोङा इसोरनाव आर'ज खालामनायजों प्रेयार फास्टिं थानायफोरजोंसो जोङो बे सैतानफोरखौ दिनै जोङो फेजेननो हागोन उपबासफोर थायाब्ला जोङो दिनै जेबो जों दिनै मावनो हानाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो जोंनियाव गेदेरथार बे फोथायनाया जोंनियाव थानो नांगोन बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जिसु ख्रिस्ट'आ नोंसिनाव जुदि बेसर बेगर गरसेनि समान फोथायनाय दङब्ला बे हाजोखौ बुं नोङो दावथ्रोद होनबा हाजोआ दावथ्रोदगोन मा रोखोम फेथ नांगौ मा रोखोम फोथायनाय थानो नांगौ अब्ला जोंनि ख्रिस्टियान जिबनाव अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो देयर नारें दैमारि जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन मानो ख्रिस्टियान जानायखाय बेबायदि फोथायनाय बेबायदि थाब्लासो जोङो सैतानफोरखौ जोङो गोजान होखारनो हागोन मोन्थोरफोरखौबो जोङो फेजेननो हागोन मिथिबायना अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आं आखायाव लादों अब्ला फै बे समाव आं बाइबेलखौ फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन 2 पिटार 5 बालाबनि 8 आरो 9 1 पिटार chapter 5 verses 8 and 9 फरायनि जिसुनि मुङै मा होनदों बेयाव बेबायदि बुंदों फेयालाबा होनदों सिरि मोननानै था नोंसोरनि बिसारु सैताना नेरनाय सिंह बादि सोरखौबा मन'ग्लाबनो हास्थायै थाबायदिंबायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर 2 पिटाराव बुंदों मा होनदों जोंखौहाय फेयालाबा सिरि मोननानै था होनना बुंदों बे संसारनि बायदि बोरोनजों मोदोमनि बायदिजों फेयालाबा बोलोग्रा इसोरनियाव सिरि मोननानै थाजानायखौ बाइबेला दिनै जोंखौ बुंदों मानोना
नुनो मोननाय बै बिसारु सैताना जोंखौ नेरनाय सिंह बादि मनग्लाबनो थाखाय मा खालामनो हास्थायै गिदिंबाय थायोनो जोंनि सेर सेर मिथिगौ ना बेनिखायनो जों ख्रिस्टियान जिबनाव मा होननानै बुंदों आत्मिकआव जोङो बोलोग्रा जोङो जाथारनो नांगोन जेरै मोदोमाव बोलोग्रा जाब्ला दिनै जोंखौ रावबो दांनो हाया थिग बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियान जिबनाव आत्मिकआव बोलोग्रा जायोब्ला नुनो मोनै बै सैताना सिंह बादि नेरब्लाबो ना बायदि रोखोम बे संसारनि मोन्थोरफ्राबो दिनै जोंखौ जेबो खालामनो हाथारनाय नङा बेनिखायनो जोङो इसोरनियाव फैयालाबा जोङो सिरि मोननानै जोङो थानो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोंनि गोबांथार सोरबा इसोरनि बिश्वाफ्रा बे संसारनि बायदि रोखोमजों फेनानै गोग्लैनानै दङ जिउआव आत्मायाव दिनै बेफोरबायदि जानायखायनो दिनै सैताना जोंखौ नासयनो दिनै गोरलै मोनो सोरनिबा मोन्थोराबो जोंनियाव नाङो अनजाग्राफोर जों ख्रिस्टियान जिबना बिराद सिरियास जों उदांस्रि नङा जों इसोरनियावसो उदांस्रि बे संसाराव जों उदांस्रि नङा बेखौ दिनै जों मिथिथारनो नांगोन आरोबाव 9 सिरियाव बुंदों नोंसोरो बे 1 पेट्रनि 5 बालाबनि 9 सिरियाव बुंदों नोंसोरो होनदों जोंखौ फोथायनायाव गोगोम जानानै बेनियाव गसं मा होननानै बुंदों मिथिबायना नोंसोरो होनदों जोंखौ फोथायनायाव गोगोम जानानै बेनियाव गसं अनजाग्राफोर फोथायनायाव बिराद गोगोम जानानै जों बे इसोरनियाव गसंनो नांगौना मा रोखोम फोथायनाय जोंहा थानो नांगौ जोंनि जेनाखि दानि बे फोथायनाया जेबो नङा अनजाग्राफोर बेनिफ्राय बांसिन इसोरनियाव भरसा फोथायनाया जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जोंहा थानो नांगौ आरो बे इसोरनियाव बे जिसु ख्रिस्ट'आव गोगोमथार खाम्फा बादि जोंहा गसंनो नांगौ मोदोमाव थानायखाय जोंनिया समस्या फैखागोन समस्या फैबानो दिनै जोङो सिरिनांगौ बे दिनै बे नङा गोग्लैनांगौ दिनै बे नङा इसोरनिफ्राय मण्डलिनिफ्राय गोजान जानांगौ दिनै बे नङा बे इसोरनियाव फोथायनायजों गोगोमथार गसंथानो नांगोन होनब्लासो जोङो बे संसारनि सैनांनायफोरखौ जोङो फेजेननो हागोन आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां मार्कुसनि 16 बालाबनि 17 आरो 18 सिरि फरायनि जिसुनि मुङै मा होननानै बुंदों आरो जाया फोथायगोन बिसोरजों बे सिनफ्रा थांफागोन मा सिनफोरलाय बिसोरो आंनि नामजों बहुतफोरखौ होयन हरगोन जायफ्रा फोथायगोनदों माबादि फोथायनाय जोंनियाव थानो नांगौ अनजाग्राफोर जायफ्रा गेदेरथार इसोरनियाव फोथायनाय दं बिसोरजों बे सिनफ्रा थांगोननो मा होनदों बिसोरो जिसु ख्रिस्ट' होनदों आंनि नामजों बहुतफोरखौ होयन हरगोन गोदान रावफोर रायगोन बिसोरो जिबौफोरखौ हमनानै दिखांगोन बिसोरनो फोथैग्रा बिसफोर दौजाब्लाबो मा होनो बिसोरो मुंबो जानाय नङा आरो बिसोरजों मा होननानै बुंदों दांजानाय जब्राफ्रा गोख्रों जागोन अनजाग्राफोर प्रभु जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे बाथ्राखौ बुंखाबाय आरो बुंलांदों दिनै जोङो बेबादि जानो नांगौ बेबादि फोथायनाया जोंनियाव थानो नांगौ बेबादि फोथायनाया थाब्लासो जोङो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै जिसु ख्रिस्ट'नि नामजों बहुतफोरखौ फेजेननो हागोन होयनो हरनो हागोन मोन्थोरफोरखौबो दिनै जोङो गोजान दिनै जों खालामनो हागोन जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बेबादि फोथायनाया गोगोमथारै दिनै जानो नांगोन जोंनि ख्रिस्टियान जिबनाव अनजाग्राफोर होमब्ला बे समाव जोङो गाहाम खौरां बा बाइबेलनिफ्राय फोथायनाया मा रोखोम बोलोग्रा गोगोम जानो नांगौ दिनै जोङो बेखौ मिथिनो हाबाय आरो बिथां नारें दैमारि नोंथाङा आंनाव सोंहरदोंमोन मा रोखोम फोथायनाय दिनै थायोब्ला बा जायोब्ला बे मोदायफोरखौ बे नासयनायफोरखौ बे दायना बायदि रोखोम खालामनायनिफ्राय बारग'नो हागोन होननानै बेबायदि गोगोमथार फोथायनाया जोंनियाव थानो नांगोन होनब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे फोथायनाया जोंनियाव दङना बे गोगोमथार फोथायनाया जे फोथायनाया
सैतानफोरखौ सिथ्रुफोरखौ बायदि रोखोम संसारनि बायदि मोन्थोरारिफोरखौ फेजेननो हायो बे फोथायनाया जोंनियाव दङना जोङो सिन्था खालामनि बे फोथायनाया दिनै जोंनियाव बहुद ख्रिस्टियाननि जिबनाव खम बेनिखायनो दिनै जोङो मा सैतानफोरजों नासयजानो दिनै जों गोनां जायो बे फोथायनाया दिनै जोंनियाव थानो नांगौ अनजाग्राफोर दिनै गाहाम बाथ्राया दिनै जोंनो बेखौसो दिनै जों फोरोंदों आरो बिथां नारें दैमारिया बुंबावदों मण्डलीनि सोमोन्दै मोनसे खोथा बुंबावदों नंगौ मण्डलीया जुदि जोंनि मण्डलीफ्रा दुरबल थाब्ला जोंनि मण्डलीनि बिमा बिफा ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा इसोरनियाव थिग नङाब्ला दुरबलता आलांबाब्ला जोंनि मण्डलीनि फालकफ्रा हाफ्रामफ्रा दुरबल थाब्ला नों थारैनो सैताना एटाक खालामनो दिनै गोरलै जागोन सैताना थारैनो दैदेनगोन आक्रमण खालामगोन जुदि जोङो इसोरनियाव मावनाय दांनाय फोथायनाय खुलुमनाया जोङो इसोरनियाव दाद बोलोग्रा नङाब्ला मा मण्डलीनि दैदेनगिरि जों बिसासे साफ्रामबो बे सैतानजों जों दिनै नासय जागोन आरो जोंनि मण्डलीफोरखौ बे सैताना दैदेनगोन मिथिबायना बायदि बायदि बेबहार बायदि बायदि समयसाजों बायदि बायदि नांलाय खमलाय बायदि बायदि जेंना जेंसिजों बे सैताना दिनै दैदेनगोन दिनै जोङो ख्रिस्टियान जिबनाव बेखौ मिथिनो नांगौ दहायनो जों गिबि सिरियाव फोरोंबाय से पिटराव जे नोंसोर फियालाबो सिरि मोननानै था नोंसिनि बिसारो सैताना सोरखौबा मनग्लाबनो मोनगौबा मा होनो मनग्लाबनो हास्थाय गिदिंबाबायनानै थायो होननानै जोङो गाहाम बाथ्रानिफ्राय जों खोनानो मोनबाय बेनिखायनो अनजाग्राफोर जोंनि मण्डलीनि दैदेनगिरि जोंनि मण्डलीनि बिदा फंबाय जों साफ्रामबो बिसासिफ्राबो बे इसोरनियाव बोलोग्रा जाथारनो नांगौ होनब्लासो जोंनि मण्डलीफ्रा बोलोग्रा इसोरनियाव गाहाम आरो मोजां जौगालांगोन आरो जोंनि मण्डलीनि बिदा फंबायफोरखौ सैताना दैदेननो हानाय नङा दिनै मण्डलीनि दैदेनगिरिफोरल' दिनै गोख्रों जानांगौ बे दिनै नङा जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि बिसास साफ्रोमबो जिसु ख्रिस्टखौ खुलुमग्रा साफ्रोमबो जों गोख्रों दिनै जों जानो नांगौ आङो दिनै 6-7 बोसोरनि सिगां मोनसे टेस्टिमनि आङो सासे मानसिनि टेस्टिमनि फरायदोंमोन जानो हागौ नोंथांमोना सोरबा दिनै मिथिगौ बे लेखानि नामा आं सैताननि केप्टेनमोन बेबायदि लिरजानाय दंमोन आं सैताननि केप्टेनमोन जेब्ला नागालेण्डनि सासे मानसिखौ सैताना लांनानै गावसोरनि केप्टेन बानायहैयोनो बे गावनि टेस्टिमनि लिरदों बे लेखायाव जेब्लानाखि गावखौ मोदायफ्रानो गावसोरनि केप्टेन खालामो आरो मोनसे मुकुट हम होयोनो खर'आव होमब्ला बे समाव बे सानदोंनो बिराद गिदिर गावखौनो देरसिन गियानिसिन होननानै बे साननानै लादोंनो ना बे साननानै लादोंनो गावखौ अब्ला बे समाव मोदायफोरनि गेजेराव सैतानफोरनि गेजेराव बिराद गिदिर मोनसे मिटिं जाबायनो बेबायदि मिटिं जाबायनो जे मोनसे मण्डली दङ बे मण्डलीखौ थांनानै नोंसोरो दिनै आक्रमण खालामहैनो नांगौ रबिबार दिनमोन बे समावहाय रबिबार दिनाव थांनानै आक्रमण खालामहैनांगौ होननानै बिसोरनि गेजेराव रायलायनाया थि जायासैनो अब्ला बे समाव जेरैबायदि रायलायनाय बेफोरबायदिनो गिर्जानि समावहाय बे मण्डलीखौ आक्रमण खालामनो थाखाय बे आं सैताननि केप्टेनमोन होननायजों लोगोसे जाय मानसिखौ सैताना गावसोरनि केप्टेन खालामदों बेजों लोगोसे गोबांथार मोदायफ्रा फैफानानै खोरखि मोनफ्रोमावबो थानानै दरजा मोनफ्रोमावबो थानानै आक्रमण खालामनो दानै बिसोरो हमासै जेब्ला दिनै बिसोरो आक्रमण खालामनो हमो दिनै आक्रमण खालामनो हायाखिसैनो मानो बे गिर्जानि बे मण्डलीनि बिसासिफ्रा पास्टर फालकफ्रा बिसासिफ्रा बिमा बिफाफ्रा इसोरनियाव बिराद गाबै आर'ज खालामदोंमोन इसोरनियाव गोबांथार गाबै प्रार्थना खालामदोंमोन प्रेयार खालामदों बे समाव अब्ला बेफोरबायदिनि आर'ज खालामनायाव दिनै सैताना बिराद गिदिर मिटिं जिरायनानै फैनायाबो बे मण्डलीखौ मुङा मुंसेबो आसुगुर गांगासेबो दिनै आक्रमण दिनै खालामनो हायाखै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर होनब्ला बे टेस्टिमनिजों आं बेखौनो सोलोंदों आरो दिनै बे बाथ्राफ्रा दिनैसिम आंनियाव गोसोआव दं 6-7 बोसोर जाब्लाबो बेबायदि इसोरनियाव बोलोग्रा गोगोम जाब्लासो जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर बिदा फंबायफोर सेंग्रा सिख्लाफोर बिदा फंबायफ्रा बा फालकफ्रा दैदेनगिरिफ्रा जों बयबो गोगोम जाब्लासो बे सैताना जोंनि मण्डलीखौ दैदेननो हानाय नङा आरो जोंनि मण्डलीखौ आक्रमण दिनै खालामनो हानाय नङा
दिनै जोङो बेखौ मिथिथारनांगोन मानोना जोङो ख्रिस्टियान जानायखाय थ' हामबायसै अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे बिथां नारें दैमारिनि कमेन्टजों लोगोसे मा रोखोम जानो नांगौ आरो माबोरैहाय सैतानखौ होखारनो हायो मानि दुवारै मोन्थोरफोरखौ फेजेननो हायो मानि दुवारै नोंथांमोना गाहामथारैनो बुजिबाय होननानै आरो बिथां कमेन्टर नारें दैमारियाबो गाहामथारैनो बुजिबाय होननानै बे गुसुं भिडिअखौनो आङो बेयावनो दोनबाय इसोरा नायग्रा साफ्रोमखौ बोर होथों आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो जेन' बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोर मोनहैनो हानायफोरबायदि स' हामबायसै गोजोन्थों खुलुमबाय